हेलौ लोगो नोंथांमोन दिनै रबिबार बेलासिनि गोजोननाय आङो नोंथांमोन बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। दायो आङो बे ब्लग्स भिडिअनि गेजेरजों बेबायदिनो फंनैसो बाथ्रा आङो बुंनो नागिरदों। बे बाथ्रायानो जाहैबाय दा बर्थमान आङो माखासे बेबायदिनो गोदोनानै थानाय बर' रमान्टिक आरो बेबायदिनो माखासे पेट्रियटिक संफोरखौहाय आङो कम्पिउटारफोरनिफ्राय कालेक्ट खालामनानै आङो आपल'ड खालामगासिनो दङ। दा बे आंनि भिडिअ एबा MP3 मेथाइफोरखौहाय आपल'ड खालामबाय थानायखौहाय गोबाङानो नुनानै मोजां मोनदों आरो माखासे बेबायदिनो माखासे गोदोनानै थानाय मेथाइफोरखौहाय बेबायदिनो इउटुबावहाय नागिरब्लाबो मोननो थाङा। दा बेबायदि माखासे मेथाइफोरखौहाय आङो गुबुनफोरनि कम्पिउटार दखाननिफ्राय नागिरबायनानै कालेक्ट खालाम आङो एडिटिं खालामनानै बेबायदिनो बे मेथाइयावहाय फुराना मेथाइयाव आङो गुबुन बेबायदिनो मोजां आं मोजां मोननाय जेन'बा नोंसोर मोजां मोनाब्लाबो आं जाय फट'खौ मोजां मोनदों बे फट'खौनो मोजां मोननानै आङो बे मेथाइनि कभार फट' बानायनानैहाय आङो आपल'ड खालामगासिनो दङ। दा बे मेथाइ आपल'ड खालामबाय थानायखौ नुनानै गोबाङानो आंनि साबस्क्राइबारफोरा मोजां मोनदों। आरोबाव बिनि गेजेरावहाय माखासे बेबादिनो सानै साथामसो मानसिफोर दङ बिथांमोना मोजां मोनाखै। दा बिथांमोना मानि थाखाय मोजां मोनाखै आं बेखौ मोनथिया। मोजां मोनग्राफ्रा बेबादिनो मोजां कमेन्ट हरखादों आरो आं बिथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौबो आङो साफ्रोमनोबो हरफिनजोबखायो। आरोबाव बेबादिनो आंनि चेनेलनि मेथाइ आपल'ड खालामनायफोरखौहाय जाय बैसोर सानै साथामसो मानसिफोरा मोजां मोना। दा नोंथांमोना मोजां मोनाब्ला मोना अन्नानै सिरिथा एबा आंनि चेनेलनि मेथाइफोरखौहाय दा खोनासं एबा आंनि चेनेलाव आङो आपल'ड खालामनाय मेथाइफोरखौ एबा भिडिअफोरखौ मोजां मोनखायाब्ला नोंथांमोना दानायबो एबा नायनोबो नाङा। आरो जेन'बा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै दङब्लाबो आनसाबस्क्राइब खालामनानै लायोब्लाबो आंहा जेबो खहा जानाय नङा आरो बे सानै साथाम मानसिफोरनि थाखाय। दा बेनो खोथाया मेथाइखौ मोजां मोनाब्ला मोजां मोना अन्नानै सिरि था। बेबायदि माखासे सहायनो हायै एबा खोनासंनो हायै इसेबां गाज्रि रावै कमेन्ट लिरनानै दाहर। खोनासंनो बायोब्ला सिरि था। आंनि चेनेलनि भिडिअफोरखौ दानाय मेथाइफोरखौ दा खोनासं। आरोबाव उननि समाव बेबादिनो गाज्रि कमेन्ट हरफिननानैहाय आंनि गोसोआवहाय दुखु दा मोनहो आरो आं बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायो। आरोबाव जेन'बा आंनि बुंसेयावबो आङो कमेन्टआवबो बुंखायो। आरोबाव दिनै आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो बुंहरनाय जाबाय खनसे जेन'बा आंनि बुंनायफोरखौहाय आरोबाव बेबादिनो माखासे बाथ्राजोंहाय जेत लानो सानोब्ला एबा आंजों बाथ्रा गेलेनो सानोब्ला आङो नोंथांमोननि कमेन्टनि सायावहाय आङो माखासे राहा लानाय जागोन। आरोबाव आङो बेबादिनो आङो सिगांनि समाव खनसे फार्स्ट टाइम माखौहाय आङो ब्लक खालामनानै दोनजोबखाबाय। दा बे मोनसे इमेलजोंहाय गाज्रि कमेन्ट खालामोब्ला आङो बे इमेलखौहाय आङो ब्लक खालामनानै हरखायो। जायफ्रा ब्लक खालामजादों बिसोरो आंनि चेनेलावहाय उननि समावहाय नेक्स्ट टाइम कमेन्टबो होनो हाखाया। दा गुबुन जिमेलफोरजोंहाय होयोब्ला गुबुन खोथासै। आरोबाव जाय बिथांमोननि जिमेलखौ आङो ब्लक खालामबाय बिथांमोना नेक्स्ट टाइमनि थाखाय कमेन्ट हरनो हाफिनखाया। दा आं बिथांमोनखौहाय गुरैयै खावलायो जोङो बर'जों बर' जानानै जोङो बेबायदि इसेबां गाज्रि रावफोरखौहाय बुंलायनो नाङा एबा बखिद्लायनो नाङा। जा चेनेलनि सायाव गावबागाव इउटुबनि चेनेलनि सायाव नोंहा मा हबि दङ, नोङो मा खालामनानै इन्जय मोनो एबा नोंनि सायावहाय नोंहा मा रोंगौथि दङ। दा साफ्रोमबो इउटुबारफोरा बेबादिनो मोनफा गावबागावनि रोंगौथिखौ लानानैहाय दिनै भिडिअ बानाय मोजाङै रोंजोबाब्लाबो एसे एनैखौहाय जोंनि बर'फ्राबो दा गोरोंखासै। दा बेबादिनो इउटुब चेनेल खुलिबायब्ला जानला मोनला भिडिअखौहाय आपल'ड दाखालाम। नोङो इउटुबनि सायाव मा खामानि मावनो सानदों आरोबाव नोंनि केटेगरिया मा बेखौ लानानै नोङो खामानिखौ मावनो हागोन। जेन'बा दा आङो बुंनायसै आंनि इउटुबनि केटेगरिया मिउजिक आङो केटेगरिखौ लानानै आङो बांसिन माखासे मिउजिक बेबादिनो देंखो MP3 मेथाइफोरखौहाय आङो आपल'ड खालामना होनाय जायो। एबा आङो माखासे बेबादिनो
गुबुन गुबुन जायगाफोरावहाय थांनानै आङो ब्लग्स भिडिअ बानायहैनोबो एबा गुबुननि बेबादिनो माखासे लाइभआव थाहैनोबो आंहा समनि आंखाल। बेबायदिनि थाखाय आंहाबो इउटुब चेनेल दङखाय आङो जा हायो सम मोननाय समाव आङो एसे एनैब्लाबो आङो बेबायदिनो माखासे मोनफा मोननै ब्लग्स भिडिअखौहाय बानायदों आरोना फ्रि टाइमावहाय। दा आङो सानफ्रोमबो अखा नायोब्लानो बै जायगायावहाय बबे जायगायाव थांनानै आङो भिडिअ खेबाबायहैनानैहाय आपल'ड खालामबाय थानो सम गैया। मानो होनोब्ला गावबा गाव बेबायदिनो मोनफा मोनफा समनि आंखाल जाखायो। सोरबा बेबायदिनो फरायनायाव, सोरबाया लिरनायाव, सोरबा बिजनेसाव, सोरबा जबाव। दा बेबायदिनो आंबो इसेबां इउटुबनि थाखाय सम होबाय थानो हाया। सम मोननाय समावहाय आङो हाजासेखिनिखौहाय आङो भिडिअखौ बानायनानै आपल'ड खालामगोन आंनि चेनेलावहाय। दा जाय नोंथांमोनखौ आङो दहायबो बुंहरबाय, आंनि चेनेलनि भिडिअफोरखौहाय जेन'बा मोजां मोनखाथाराब्ला अन्नानै आंजोंहाय कमेन्टआव बांद्राय बाथ्रा दा गेलेहर। मानो होनोब्ला नोंबो जुदि सासे इउटुबार जानानै नोंनि चेनेलनि भिडिअनि सायावहाय गुबुना गाज्रि गाज्रि कमेन्ट हरनानै नोंजों बाथ्रा गेलेहरोब्ला नोंनि गोसोआवबो नोङो दुखु मोननाय फैगोन एबा नोङो नोंनि गोसोआवहाय नोङो साबजानाय मोननाय नङा। थिग बेबादिनो दिनै आंनि गोसोआवबो बेबादिनो जानानै दङ। आङो इउटुब चेनेल खुलिजेननायनिफ्राय एसे माखासे सम गोबाव जाबाय। दा बे समनि गेजेराव आंनि भिडिअनि सायाव गोबां सुबुङानो माखासे समाव मोनफ्रोमबो भिडिअनि सायावनो साफा सानै मानसिफोरा गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो एबा गाज्रि गाज्रि रावैहाय आंजों खोथा गेलेहरो आरोना। आङो बेफोरबायदिखौ नुयोब्ला एसे गोसोआव दुखु मोननाय फैयो आरो लाजिनायबो फैयो। थारमाने बेबायदिनो बर'जों बर' जेन'बा एसेबां नायनो हालाया जायोब्ला जोङो मा जालांगोन? दिनै गावजों गाव बर'फोरानो दिनै गोबां दिनै गाबोन हिंसा हिंसि एना एनियावनो जोङो दिनै बर' हारिया माखासे गोबां बिथिङावनो जौगानायनिफ्राय उनफिननानै दङ। थिग बेबादिनो मोनफ्रोमबो रोंगौथिखौ लानानै गावबा गाव इउटुब चेनेल खुलिनायाव जोङो गावबा गाव रोंगौथिनि सायाव जों एक्टिभिटिखौहाय दिन्थिनो लागोन। दा खोथाया जाहैबाय, आङो बुंनो लुबैयो नोंथांमोननि सिगाङावबो दिनैहाय आङो बेबादिनो माखासे भिडिअफोरखौहाय MP3 मेथाइफोरखौहाय आङो नागिर कालेक्ट खालामनानै लायो। बेबादिनो दान्दिसे सम जिरायोब्लानो आङो माखासे ओरैनो बेखार थायालाबानो आङो माखासे समावहाय बेबादिनो गुबुननि मेथाइफोरखौहाय गोदान फुरानाब्लाबो आंबो खोनासङो। आरोबाव आं खोनासंनानै आं मोजां मोननाय मेथाइफोरखौहाय आङो कालेक्ट खालामनानै लाखायो। जेन'बा बांसिनानो आं जेसेबां आंनि फेभरेट अल्ड आरो निउ बे संफोरखौहाय आङो कालेक्ट खालामनानै दिनैसिम आंनि लेपटपावहाय आङो कालेक्ट खालामनानै दोनजोब्बाय बे मेथाइफोरखौहाय। दा बर्थमान फुराना आरो गोदान गासिबो आं मोजां मोननाय मेथाइफोरानो 5-6 थावजेन्डनिबो बारा दङ। दा बेफोर माखासे मेथाइफोरखौहाय कम्पिउटारावहाय गुबुन गुबुनफोरनि इउटुब चेनेलाव नागिरोब्लाबो मोननाय नङा। दा बेफोर भिडिअखौ आङो लासै लासै समनि आंखालब्लाबो सम दिहुननानै आङो बेफोर मेथाइफोरखौहाय आङो आंनि बे इन्दि प्रेजेन्ट चेनेलावहाय आङो आपल'ड खालामबाय थालांनो आङो नाजालांगोन। दा नोंथांमोना आंनि जेसेबां साबस्क्राइबारफोर दङ, नोंथांमोना सानफ्रोमबो आंनि बेबादिनो मेथाइ आपल'ड खालामनायखौ आङो मालाबा सानसेयाव दोंसे दोंनै, सानफ्रोमबो बेबादिनो हाथाराब्लाबो आङो दोंसेखौ आङो एगारखायो। दा दाख्लिनि समाव आङो माखासे सम मास मोनसे बायदि ड्रप थानाय जादों। बे ड्रप थानाया मानि थाखाय जादों होनना बुङोब्ला बिनि जाहोना दाख्लिनि समाव एप्रिलावहाय आङो मास मोनसे 30 डेजनि थाखाय इउटुबा आंखौहाय गुगोल एडसेन्सआ सासपेन्ड खालामनानै दोनहरदों। बे सासपेन्ड जानाय समाव आङो मोनसेबो भिडिअ आपल'ड खालामाखै। मानो होनोब्ला आङो बे सासपेन्ड जानायाव आङो दुखु मोननानै आङो भिडिअ खेबदोंब्लाबो आङो दिनैसिम बेफोर भिडिअफोरखौहाय माखासेखौ आङो आपल'ड खालामनायबो जाखाखै। दा माखासेखौ आपल'ड खालामबाय आरो माखासे खालामनांगौ दंबावो। बेफोरखौ आङो समजों लोगोसे आङो खालामलांबाय थागोन। दा नोंथांमोनाबो नाया नङा, आंनि भिडिअ एगारनायफोरखौहाय सानफ्रोमबो नायो, मोजां मोजां कमेन्ट हरो, लाइक खालामनानै हरो। दा आङो बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआवबो गोजोननाय मोनो, खुसि मोनो। गुबुनफोरनि बे साफा सानै एसेबां गाज्रि कमेन्ट हरदोंब्लाबो आङो बेफोरखौहाय आङो इसेबां नांजायाखै। थेवब्लाबो माखासे सानै मानसिनि आंजों एसेबां आंनि भिडिअनि सायाव गाज्रि कमेन्ट हरनाय नै बेफोरखौ आं सहायनो हायियाव दिनै बे भिडिअखौ बानायनानै
हगारनाय जाबाय। आरोबाव बे भिडिअनि गेजेरजोंहाय आङो आंनि बुंनांगौ माखासे बाथ्राफोरखौहाय सुंद'यैब्लाबो आङो बुंनाय जाखाबाय। आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै आंनि बे चेनेलाव आपल'ड खालामनाय मेथाइफोरखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला ओरैनो दाथां। मानो होनोब्ला अन्नानै मेथाइखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथाङा जुदि मोनोब्ला खनसे लाइक खालामनानै होलां आरो खनसे साबस्क्राइब खालामनानै हो। बेबायदिनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनै एसे गाबोन एसे जौगालांबाय थाहो। दा नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायो, दिनै बे सुंद' आंनि बुंनांगौ बाथ्राखौहाय आङो बेयावनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।